जारिमिन मोनथायखौ लानानै बेसेबांबा मायथाइनि उनावबो मेगनाव मोदै गयो सहाय हाया आंनि गोरबोआव सोबख'नायना बैसोगोरा सासे गेदेरमाया प्रमद बर'नि सायाव हाग्रामा महिलारी सारनि सायाव এপছু টিমটোৰ ফালৰ পৰা আমাৰ আপোনাৰ ঘৰলৈ যোৱাৰ কোনো ৰাজহুৱা ৰাস্তা নাই নেকি? बर'नि गिबि एकर्ड खालायग्रा दैदेनगिरिया खावलायदों थाबैनो बर' हारिया आलादा रायजो बयबो उन्दै गेदेर हेफाजाब मदद होनांगौ बर'फोरखौ बागुरुम्बा मोसानाय दिल्ली सरकार आसाम सरकारा जोंनि हादराव बागुरुम्बा मोसाग्रा गैया गुबुन हादरनो बेबायदिबो मेसेज होदोंमोन जाहैदों आरो कारगिल दावहायाव एक्स बिलटिनि साफ्रोमबो सिनियर जुनियर आरो गेदेरमा आरो जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा कारगिल दावहायाव बिखा फोरदानदों आरो बिनि उनाव हरखाबै दैबाना जादों दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार मावनो हायै दिल्ली सरकार मावनो हायैखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हेफाजाब मदद होदों बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाब मददा बेखौ आसाम सरकारा लाजिदों दिल्ली सरकारा लाजिदों बोरो जोंनि हादरनि इन्टारनेशनेल निउज आसामनि गिदिर गिदिर निउजफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाब मदद होनाय टाइमाव आसामनि एमएलए एमपि सोर थांदों आरो बर'नि खुंथायाव थानाय सोर थांदों दिल्ली सरकारफोर दोन लाजि नामा बर'फोरनि सरकार मावनो हायै खामानिखौ बर'फ्रा मावनो हायो कारगिल दावहा समाव बर' सेंग्राफ्रा बिखा फोरदाननानै कारगिल दावहायाव हेफाजाब मदद होदों आरो बागुरुम्बा मोसानायखौ दिल्ली सरकार आसाम सरकारा जोंनि हादराव बागुरुम्बा मोसाग्रा गैया होननानैसो जोंनि आबौ आबैमोननि दिनाव जोंनि आइ आफानि दिनाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनो लाजियो बर' हारिनि सरकार मावनो हायै खामानिखौ बर' हारिया मावना दिन्थियो बेखौ दिल्ली सरकार आसाम सरकारा लाजियो बिनि थाखायनो बर'नि गिबि एकर्ड खालायग्रा दैदेनगिरिया खावलायदों थाबैनो बर' हारिया खौसे जानानै आलादा रायजो जोंनि बर' हारिनि गेजेराव सिनियर सानसुमा खुंगुर सारा फिनै सोमावसारनो थाखाय रायजो राजा खावलायनाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद गोग्गो खावलायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि न' साफा खालायनाय अपारेशना जोब्बाय नंगौ जोंनि आबौ आबैमोननि आइ आफानि गेदेरमा रायजो राजाफोरनि बुंनाय बाथ्राया सैथो जेब्ला दिल्ली सरकारा गुवाहाटी सरकारा बागुरुम्बा मोसाखावरिफोरखौ जोंनि हादराव बागुरुम्बा मोसाग्रा गैया होननानैसो गुबुन हादरनि जायफोर गुबुन हादराव बागुरुम्बाखौ मोसानो थाखाय जेब्ला नागिरफैदों बे समाव दिल्ली सरकार आरो गुवाहाटी सरकारा बागुरुम्बा मोसाग्रा जोंनि हादराव गैया बे बाथ्राखौ जोंनि आबौ आबैमोननि दिनाव जोंनि आइ आफानि दिनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जों जेब्ला जोनोमनि उनाव खोनानो मोनो थिग जेब्ला कारगिल दावहा जादों बे समाव एक्स बिलटिनि सिनियर जुनियर आरो गेदेरमा सारमोनहा आरो जोंनि बर' हारिनि जायफोर गेदेर गोलावफ्रा जोंनि हादरनि थाखाय बर' सेंग्राफ्रा पाकिस्तानजों जेब्ला दावहा जादों पाकिस्तान इन्डिया बे समाव लोब लोब बर' सेंग्राफ्रा आर्मि साख्रि मोन्दों आरो एक्स बिलटिनिफ्राय भारत सरकारनि खाथियाव बर' सेंग्राफ्रा जोंनि हादरनि थाखाय दं होननानै हाजार हाजार बर' सेंग्राफ्रा कारगिल दावहायाव दावहा नांनो गोनां जादों थिग कारगिल दावहानि उनाव हरखाबै दैबाना जाबाय तिनसुकिया डिब्रुगड़ शिबसागर बे समाव आसाम सरकारा जेरैबायदि हेफाजाब मदद होनांगौ बेबायदि होनो हायाखै दिल्ली सरकारा जेरैबायदि हेफाजाब मदद होनांगौ बेबायदि होनो हायाखै बे समाव दिल्ली सरकार थासेयाव गुवाहाटी सरकार थासेयाव रावबो दैबाना जानाय जायगायाव सोरबा माइरं हरदों सोरबा फैसा हरदों बेबायदिल' रायजो राजाफोरखौ हेफाजाब मदद होदों नाथाय दैबाना जानाय जायगायाव सान हर थानानै रायजो राजाफ्रा फरायसाफ्रा आरो बे जायगानि मानसिया मा जानानै दं एखे लोगो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै सोरनिबा न' सिङाव बाला हाबदों हा गाज्रि हाबदों लेथ्रा बुस्थु हाबदों थाजाया बेबायदिखौ साफा खालायनानै मानसि थाजानाय जाय न'खराव लोरबां माब्रै दं माब्रै गैया एखे लोगो दान्दिसे सम मोजां गाज्रि सावरायनानै थुलुंगा होनाय जाहाथे गाव गावनि गथ' गथायखौ दैबाना लोमजानायजों गावनि गथ' गथायखौ जाहाथे फरायनायनि जानगार जानाङा गावनि न'खर संसार जानाया लोरबां जानाङा स्ट्रं बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो सिनियर जुनियर बे दैबाना जानाय जायगायाव दाब दाब जायगानिफ्राय थांनानै खस्थ' खालायनाय आरो हेफाजाब मदद होनाया एखे लोगो थानानै बेनिफ्राय देरसिन जेबो गैया दिल्ली सरकार मावनो हायै आसाम सरकार मावनो हायैखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावनानै दिन्थिदों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायनि दिन्थिनाया जाहैबाय बुहुमाव बर' हारिखौ दिन्थिनाय आरो जोंनि बर' हारिनि बिर जोहोलावफोरनि मुं टिम लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा
बै शिबसागरनि दैबाना जानाय जायगायाव बेबायदि खस्थ' खालायदों नाथाय सोर आसामनि MLA मिनिस्टार सोर बिबानाव थानाय खुंथायाव थानाय सोर थांदों आसाम सरकारनि रावबो थाङाखै आरो जोंनि बर' MLA जोंनि BTC आव थानाय खुंथायनि सोर थांदों राव थाङाखै आरो दिल्ली सरकारखौ जों मा बुंबावनो दिल्ली सरकारनि जायफोर बिबानाव दं आरो जों मा बुंबावनो आसाम सरकारनि जायफोर खुंथायाव दं दुलाराय बर' फरायसा आफादनि खस्थ' खालायहैनायखौ रावबो नायसनाखै लाजियो जोंनि बर' हारिनि माखासे मावनाय हेफाजाब सरकार मावनो हायैखौ बर'फ्रा हेफाजाब मदद होयो आरो बर' हारिया जेब्लाबो जोंनि हादोरनि खैफोद आफोदाव बर' हारिया दं बे मेसेजखौ होनो थाखाय जोंनि हादोरा लाजियो आसाम सरकारा लाजियो दिल्ली सरकारा लाजियो नंगौ सैथो जोंनि आबौ आबैमोननि दिनाव बुंनाय बाथ्राया सैथो जोंनि आइ आफानि बुंनाय बाथ्राया सैथो जोंनि बर' हारिनि गेजेराव बुंनाय बाथ्राया सैथो जेब्ला दिल्ली सरकारा आसाम सरकारा बागुरुम्बा मोसाग्राफोरखौ गैया होननानै गुबुन हादोरनि खाथियाव मेसेज होनो हायोबा आरो बेनिफ्राय देरसिन नासयनाय मा दं आरो बिनि उनाव कारगिल दावहा जाबाय बे समाव एक्स-बेल्टिनि सिनियर जुनियर आरो जाय जोंनि बर' हारिनि गेदेर गोलावफोर आरो एक्स-बेल्टिनि गेदेरमाफ्रा जोंनि हादोरनि थाखाय बेसेबां जोंनि हादोरनि थाखाय बावसोमनो हाग्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि हादोरनि थाखाय साबैसे नांगौ बेबायदि आवगायदों मेसेज होदों आरो भारत सरकारा बर' सेंग्राफोरखौ आर्मि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव सोनानै कारगिल दावहायाव थिनहरदों बे समाव देरहासार जादों आरो बिनि उनाव हरखाबै दैबाना जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार मावनो हायैखौ दिल्ली सरकार मावनो हायैखौ मावना दिन्थिबाय रावबो गैया जोंनि हादोरनि इन्टारनेशनेल निउज आसामनि गिदिर गिदिर निउज बबेयाव थांखो मानो थांनो हायाखै लाजि नामा जोंनि बर'फ्रा सरकार मावनो हायै खामानिखौ मावना दिन्थिबा लाजि नामा आसाम सरकारनि रावबो MP MLA थाङाखै आरो बर'नि खुंथायाव थानाय रावबो थाङासै आरो दिल्ली सरकारखौथ' दोनखा बर'फोरखौ बागुरुम्बानिफ्राय कारगिल दावहानिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दैबानायाव आसाम सरकार मावनो हायैखौ दिल्ली सरकार मावनो हायैखौ मावना दिन्थिबाय बिनि सायाव बोरो आसामनि गिदिर गिदिर निउसफ्रा बोरो दिल्ली सरकारनि गिदिर गिदिर हिन्दी निउसफ्रा इंलिश निउसफ्रा बोरो जोंनि हादोरनि इन्टारनेशनेल निउसफ्रा बोरो बेबायदि बर'फोरखौ लाजियो बर'फोरनि जौगानायखौ लाजियो थिग बेनि थाखायनो आं खावलायो जोंनि बर' हारिनि गेजेराव सिनियर सानसुमा खुंगुरसारा फिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव फैफिनबाय आरो बेनिफ्राय देरसिन जेबो गैया लोगोसे जोबथारनायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव सिनियर आन्दलनकारि सिनियर जाय गेदेरमाया फिनै बर'फोरनि खेबथाम एफर्टआ बर'फोरखौ थोजासे भारत सरकार आसाम सरकारा मालाबाबो माने बर'फोरनि जौगानायखौ लाबोआखै बिनि थाखायनो थाबैनो खौसे जानांगौ आरो मोनफ्रोमबो आन्दलनाव जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सिनियर जुनियर रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद होनांगौ बर' हारिनि मोनफ्रोमबो दल संगठना हेफाजाब मदद होनांगौ बे बाथ्राखौ गेदेरमा सानसुमा खुंगुरा खावलायदों आरो बेनिफ्राय देरसिन मा दं गिबि बर'नि एकर्डआव आगान सुरजेननाय गिबि बर'नि एकर्ड समाव गावनो खुंथायाव दंमोन बे खुंथायाव थानाय गेदेरमाया बर' हारिखौ थाबैनो आलादा रायजो लाबोनो थाखाय खावलायदों आरो बेनिफ्राय देरसिन जेबो गैया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फरायसाफोरनो जि माखासे बिजाब कलम बहि होफैदों बिनि सायाव मा फोरमायगोन जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मिशन होम रेस्किउ एन्ड रेस्टरनि हाबाफारिनि गेजेराव जोङो मैया न' फोसाबनाय खामानिफोरखौ जोङो फोजोबबाय आरो दिनै जोङो जाय जाय न'खरावहाय फरायसाफोर दंमोन जों एफा एनै बिथांमोननो खाथा कलम पेन्सिल बक्स टिफिन बक्स वाटार बथल बेबायदि जों माखासेनो मोनहोफैबाय आरो नैबे पर्दाबस्ति गामियाव जों दा फैदों आरो एसे आगोलाव जों माजगाव गामियाव होबोबाय दा जों बेखिनि फरायसाफोरनो जिखिनि जोङो बिथांमोनखौ मदद खालामनो हायो बेखिनि जोङो माखासे बेसादखौ होबाय बेवहाय उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै क' श्रेणीनिफ्राय लानानै बिथांमोनहा माने हाइ स्कुल बा हायार सेकेन्डारि डिग्रि फरायनायबो दं जों जिखिनि एसे मदद खालामबाय आरो बयबो जाय नोंथांमोना बेफोर मददखौ हरबाय जोङो गोजोननाय जासिहरदों मानोना बेवहाय फरायसाफ्रा मोनफ्रोमबो बिजाबनिफ्राय लानानै बिथांमोननि खाथा पत्रआ दा समाव माने बिथांमोना गोबां बेसादाव आंखाल जाना दं आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मिशन होम रेस्किउ एन्ड रेस्टरनि लोगोसेयै जोङो बिथांमोननो बेखौ गथायनाय जाबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव नैबे दैबानाजों भुगिनांनाय न'खरनि जि फरायसा फरायसुलि
बिसोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माखासे बहि माखासे कलम माखासे जामेट्रि बक्स थाखो वाइज थाखोखौ बिथा खालामनानै बेबायदि खालामनाय जादों आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा बे समाव नैबे फरायसाफोरनो माखासे अन्थोब राननायखौ बे समाव बिथांमोनाबो नुनो मोननाय जादों बे जाहैबाय नेपालि कुटि माझगाव बे नाजिरा सार्कोलनि सिङाव गोग्लैयो बे समाव नोंथांमोना बयबो नुनो मोनबाय नैबेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव जि फरायसाफोरनि थाखाय माखासे मेटेरियल्सफोर लाबोदोंमोन बे मेटेरियल्सखौ बे समाव माझगाव गामिनि नैबे ओनसोलाव नैबे थावनियाव बे समाव होबाय थानाय जादों আমার এই তোর আমার হরেন নাই নাকি আমার আফসুর চৰাইদেউ উপদেষ্টা হৰেন কাকলাৰী তেখেতক দিবলৈ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ ভাইটি কিমান ক্লাছ ক্লাছ 5 এলপি নিনে আমাৰ সাধাৰণ সম্পাদক এবাৰ হৈ লাগাইছোঁ দেই কাৰ্বি আংলং ডিষ্ট্ৰিক্ট এপছুৰ সভাপতি কল্যাণ ব্ৰহ্ম এলপি পাছ পাই পাই আজিকালি আরে ঠিক না মোনছে পাব নেকি ক্লাছ 5 উবিত নাৰ্জাৰী আমাৰ আফসুৰ স্পিকাৰ তেখেতক দিবলৈ কাৰণে অনুৰোধ জনাওঁ ওই এলপি দিয়া বৰে এলপি ক্লাছ 5 ভালকৈ পঢ়িবা দেই আইপিএস অফিচাৰ হ'ব লাগিব আৰু তোমাৰ এমিনি যাবাই ক্লাস 9 সময় উঠে কি 9 মামন 9 এমিজিং হাই স্কুল বুদু আপনি ভালকে পড়িবা দেই নন্দে তোমার বন্ধি ক্লাস হাই স্কুল এটা মন না জীবন হয় এমিজিং হাই স্কুল হাই স্কুল এটা মন বাবু সব হাই স্কুল নাই হাই স্কুল বরে नोंथांमोना बे समाव बयबो नुगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा जे फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जिखिनि माखासे रिलिफ আজি এপছুৱে যে আহি মাজগাঁও গাঁৱত তোমালোকক যে কিছুমান কিতাপ কিছুমান বহি দিলে কেনেকৈ লাগিছে মনটো বহুত ভাল লাগিছে কাৰণ আমাৰ এতিয়া বানপানীৰ ফলত কিমানখিনি অনিষ্ট হৈছে মেইন আমাৰ এতিয়া পঢ়া শুনাটো অনিষ্ট হৈছে কিতাপ পত্ৰবিলাক কিনিছিলোঁ যদিও মানে পানীত চব উপঙি গ'লগৈ গতিকে এতিয়া আপোনালোকে ABSU ফালৰ পৰা যি যোনখিনি সহায় কৰিছে তাৰ বাবে বহুত বহুত ধন্যবাদ আমাৰ মাজগাঁওবাসী ছাত্ৰখিনিৰ ফালৰ পৰা মই কৈছোঁ যে সকলো ফালৰ পৰা বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ কাৰণ ইমানখিনি কৰাৰ কাৰণে মই ইয়াৰে ছাত্ৰী হয় মোৰ নাম জ্যোতিকা চেলেং মই বৰ্তমান গড়গাঁও কলেজত পঢ়ি আছোঁ BA ফাৰ্ষ্ট ছেমিষ্টাৰ আৰু ইয়াতে আমাৰ এতিয়া বহি কাৰ্ডবৰ্ড কলম চলম সকলোখিনি দিয়া হৈছে তাৰপৰা আমি বহুতখিনি মানে এতিয়া বহুতখিনি মানে কৰিব পাৰিছোঁ আৰু যিহেতু আমাৰ চবখিনি উঠি গৈছেগৈ পানী সেইকাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ ভৱিষ্যতলৈ কি হোৱাৰ ইচ্ছা আছে মোৰ হৈ যায় টিচাৰ হোৱা আছে না ঠিক আছে বেষ্ট অফ লাক মোৰ নাম ঋতুমণি বৰা আপোনালোকে মোৰ নাম ঋতুমণি বৰা যোৱা 19 তাৰিখে যি বানপানী ক্ষতিগ্ৰস্ত হৈছিলে আপোনালোকৰ প্ৰথমতে মই প্ৰতিজন টিম মেম্বাৰৰ প্ৰতিজন সদস্যক মই ধন্যবাদ জনাইছোঁ মোৰ ব্যক্তিগত তৰফৰ পৰা আৰু বিশেষকৈ মাজগাঁওবাসী সকলো ৰাইজৰ হৈও মই আপোনাক কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আমাৰ যি ঘৰৰ অৱস্থা যি দুৰৱস্থা হৈছিলে 10-15 ঘৰ মানুহক আপোনালোকে যথেষ্টভাৱে আপোনালোকৰ মানে সামৰ্থ্য অনুযায়ী যিমান পাৰে শ্ৰমদান আপোনালোকে কৰিলে সহায় কৰিলে তাৰ কাৰণেও ধন্যবাদ আৰু আজি আহি আমাৰ মাজগাঁও অঞ্চলত যাৰ যাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আছে 8ৰ 6ৰ LP আৰু মানে হাই ছেকেণ্ডেৰীকে ধৰি আপোনালোকে যথেষ্ট এই কিতাপ পঢ়ি এইবিলাক আৰু কি সামগ্ৰী মই ভালকৈ চোৱা নাই তো গোটেইখিনি আপোনালোকে দিলে তাৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ আগন্তুক দিনত আপোনালোকে আৰু ভাল ভাল কাম কৰি যাওক আপোনালোকৰ সংগঠনটো মানে পুনৰ মানে হেৰি ভাল ভাল কাম কৰিবলৈ আৰু সাহস হওক সেইটোৱে মই কামনা কৰিছোঁ বহুত বহুত ধন্যবাদ আপোনাৰ ঘৰলৈ যোৱাৰ কোনো ৰাজহুৱা ৰাস্তা নাই নেকি আৰু সন্মুখৰ মাটিৰ মালিকক কোৱাৰ পাছতো তেওঁ ৰাস্তা দিবলৈ অস্বীকাৰ কৰিছে তেন্তে চিন্তিত নহ'ব আইনৰ ভাষাত ইয়াক ইজমেণ্ট অফ নেচেচিটি বুলি কোৱা হয় অৰ্থাৎ প্ৰয়োজনীয় ৰাস্তাৰ অধিকাৰ যদি আপোনাৰ ঘৰলৈ যোৱাৰ অন্য কোনো বিকল্প পথ নাই তেন্তে আপুনি আইনৰ আশ্ৰয় লৈ আদালতৰ জৰিয়তে এই ৰাইট অফ ৱে বা যাতায়াতৰ অধিকাৰ বিচাৰি দাবী কৰিব পাৰে 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव जानुवारियाव प्रमोद बर'नि लिडारशिपआव थानाय एबसु NDFB UBPO কোনো सिभिल ससाइटिनो जेबो खौरां होआजासेनो दिल्लीयाव हरखाबै थामथै गोदान एकर्ड सुक्ति खालामना फैबाय बेनि जाहोना मा जाबाय BTCनि दिनाव BTCनि आन्दाराव जिखिनि पावार एन्ड फांसन जिखिनि एरिया मोनखाबायमोन बे एरियाफ्राबो दानख' जानायनि अबस्था गोग्लैफैदों 16टा डिपार्टमेन्टखौ DCफोरनि आखायाव हरनाय जादोंमोन
जायनि जाहोनाव बिटिसिनि जिथु पावार एन्ड फांसन बेनि जिथु डिग्रि एन्ड अट'नमि बे जथेस्थ' खमायलांदों आरोखि बिनि जाहोनाव बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो माखासे मोदोम गुदुं मानसिया सुप्रिम कर्टआव केस हैनांदों गुवाहाटि हाइकर्टआव पिएल केस हैनांदों दा गुवाहाटि हाइकर्टआ जोंखौ पिएल केसजों जोंखौ फेजेनदों दा आं हारसिङैब्लाबो दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव आं दा बिटिसि बासायनायनि पावार एन्ड फांसन बासायनायनि बाउन्डारि बासायनायनि थाखाय आं आपिल हैना दङ दा जोङो बे 20-30-35 बोसोरनि समनि गेजेराव जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय एक्सपेरिमेन्ट जों मोनबाय जोंनाव मोनसे रोंगौथि फैबाय जे आलादा हादर बड'लेण्ड मोनाब्ला बे बिटिसि होन बिटिआर होन बेजों खुनु रोखोमै जोंनि बर' हारिया जुगे जुगे बे बुहुमाव भारत हादरनि सिङाव सोद्रोम बारग'सा हारि हिसाबै थांनानै थानो मस्थ' गोब्राब दङ नागा मिज' अरुणाचलिस गार' खायसे जयन्तियाफ्रा जेरै 5 लाख 10 लाख 7 लाख 12 लाख 15 लाख जुदि सेपारेटसो मोनोब्ला बर'आ जेराव 20-25 लाख दं जोंनि प्रप'ज बड'लेण्ड एरियायाव बुरलुंबुथुरनि माने साहा जों माने सेपारेटसो मोना आरो जोंखौ खेबथाम थगायबाय भारत गभर्नमेन्ट जेब्ला जों गभर्नमेन्टजों सावरायो गभर्नमेन्टआ बुंबा बै समाव जे खुनु रायजोखौ बुखावनानै रावनोबो गोदान रायजो होनायनि भारत गभर्नमेन्टनि आखायाव खुनु थांखि नाथाय जेब्ला साननाय जागोन आलादा गोदान रायजो दानायनि नोंथांमोनाबो सानथानाय जागोन नाथाय जोंखौ थगायबाय 2014 मायथाइयाव तेलेंगानाखौ होआ होनदोंमोन 2014 मायथाइयाव तेलेंगानायाव नै मालाय होनानै थांगलायबाय दा बे जाबाय भारत संबिधाननि 2-3 आर्टिकेलाव रोखा लिरनाय दं इन्डियान पार्लियामेन्ट सुप्रिम अथरिटि सेपारेट स्टेट होनो हायो गोदान स्टेट होनो हायो मोननै मोनथाम रायजोखौ दाजाबनो हायो आरो जोंनि इन्डियान कनस्टिटिउसना जों जिखिनि मिथिगौ बियो फ्लेक्सिबल बेखौ जेरै नांगौ एरै सोदांनो हायो बे स्टेटिक नङा बे इनिलास्टिक नङा गोसो जाबानो गभर्नमेन्टआ गोसो जाबानो इन्डियान पार्लियामेन्टआ भट लकसभा ओमफ्राय रायजोसभाया बिल पास खालामनानै सेपारेट स्टेटखौ दाना होनो हायो तेलेंगानाखौथ' खुनु प्रत्येक गावहोआमोन अन्ध्र प्रदेशनि मानसिया थेवब्लाबो एसेम्ब्लिनि रिकगनिसन गैयाब्लाबो एप्रुभेल गैयाब्लाबो जबरदस्तै इन्डियान पार्लियामेन्टआ 2014 बिल पास खालामनो तेलेंगानाखौ मोगथाङाव महर होनो दा बिनि थाखायनो दिनैनि बे फार्स्ट कनभेनसन अफ अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेसननि कनभेनसनाव आंखौबो लेंहरनाय हिसाबै आं बिथांमोननि लेंहरनायखौ सन्मान होनानै आइ आफा रायजो बिदा फंबायफोरजों नुजानो होननानै आं दिनै फैदों आरो बे कनभेनसननि गेजेरजों नोंथांमोननि प्रेस मिडियानि थ्रुयै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जिखि आफादाव थाया मानो जिखि हान्जायाव थाया मानो जयैनो खौसेयैनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय थैथां जुजिफिननो ज' जाफिननो आं दिनै खावलायबाय বাইদেউ কি ক'বা আপোনালোকৰ টিমটো ধৰি লওক এপছু টিমটোৰ ফালৰ পৰা আমাৰ সোণাপুৰ নগৰবাসীৰ ফালৰ পৰা বালিগাঁও ফালৰ পৰা শেষ ধন্যবাদ থাকিল কাৰণ আমাৰ এই সময়খিনিত যে আপোনালোকে ইমান সহায় কৰিছে যে বিভিন্ন অঞ্চলত আপোনালোকে ইমান সহায় সহযোগিতা কৰিছে কাৰণ কেলৈ পলসৰ মাজত আপোনালোকে এইখিনি সময়ত যে আহি ইমানখিনি যে মানুহক সকাহ দিছে সেই আমাৰ ফালৰ পৰা বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল আপোনাৰ নামটো বাইদেউ মোৰ নামটো শ্ৰীমতী পিংকি চাংমাই গাঁওখনৰ নাম গাঁওখনৰ নাম হৈছে সোণাপুৰ বালিগাঁও সোণাপুৰ ঠিক আছে এপছু জিন্দাবাদ দাদা কি ক'ব নমস্কাৰ মই নাজিৰা সমষ্টিৰ ৰমণী পঞ্চায়তৰ 6 নং ৱাৰ্ডৰ বালিগাঁৱৰ বাসিন্দা আজি সুদূৰ বড়োলেণ্ডৰ পৰা এপছু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সহযোগত তেওঁলোকে আমাৰ এই পোষ্ট অফিচ লগতে ঘৰখন পলস বালি মাটি উলিয়াই দিয়াত তেওঁলোকলৈ নথৈ ধন্যবাদ থাকিল আৰু তেওঁলোকৰ এই চেগতে তেওঁলোকৰ উজ্জ্বল ভৱিষ্যত কামনা কৰিলোঁ আৰু এপছু জিন্দাবাদ নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী গীতামণি শইকীয়া মই বানপানীত এতিয়া ঘৰটো অৱস্থা নাইকিয়া হৈছিলে যে তেওঁলোকে ABSCৰ পৰা আহি পেলানি মোক বহুতখিনি সহায় কৰি দিলে তেওঁলোকক মোৰ ধন্যবাদ আমাৰ এইডোখৰ চন্দ্ৰক বালিগাঁও হয় আজি বানপানী হৈ যোৱা 1 মাহতকৈ বেছি হ'ল এইখিনি সময়ত পলক যে আছিলে আপোনাৰ ঘৰৰ কেনেকৈ এইখিনি সময়টো পাৰ কৰিলে তেনেকৈ মই বাঁহ পাৰি পেলানি ঘৰটো মই অকলশৰীয়া যে কৰিবলৈ মানুহ নাই মই নিজেও নোৱাৰোঁ এতিয়া বাঁহ পাৰি সেনেকৈ মই
অহা যোৱা কৰিলোঁ ঘৰৰ ভিতৰখিনি পৰাখিনি বাৰু মই চফা কৰিলোঁ পিছফালৰ ঘৰটো মই চফা কৰিব নোৱাৰোঁ তেনেকৈ থাকিলোঁ দোকানখন সেনেকুৱা হৈ আছে তেতিয়া তেওঁলোকে কৰি দিম বুলি কৈছে আজি আপচুৱে কৰি আহি যি কৰি দিলে তাৰপৰা কিবা ফল থাকি যাব নেকি আকৌ তেনেকৈ চাফা কৰিব কৰণী কাম কিবা থাকিব নেকি আকৌ আৰু নাই আৰু ন যিখিনি আছে মই নিজে কৰিব পৰাকৈ আছে তেখেতলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আগত তেনেকৈ কোনোবা আহি কাম কৰি দিছিল নেকি অহা নাই আজি প্ৰথম আহিছে আমি আজি প্ৰথম দেখিছোঁ কৰিছোঁ সকলো কাম কৰি আছে আমি ক'বলৈ যোৱাই নাই আমুকজন আমুক কাম কৰোঁ তামুক কাম কৰোঁ নিজে নিজে কৰি মেলি নিজে নিজে খাইছে বৈছেও ভালকৈ আমাকো ৰাখিছেহে ভালদৰে এতিয়া ভাল লাগিছে ভাল লাগিছে নিজৰ ঘৰৰ দৰে কৰিছে নিজৰ ঘৰৰ দৰে হেৰি কৰিছে ভাল লাগিছে বাইদেউ আপোনালোকৰ মাজগাঁও গাঁৱত কিমান ফেমিলি আছিলে আমাৰ মাজগাঁৱত আছিলে ফেমিলি বহুতখিনি আছিলে 70-80 মান হ'ব হ'ব চবৰে ঘৰে অৱস্থা তেনেকৈ অৱস্থা নাই আৰু চব মাইকী মতা বুলি ক'বলৈ নাই আৰু চব ঢাপলিহে মেলিবলৈ ধৰিছে আৰু টিঙৰ ওপৰত কিছুমান গছৰ ওপৰত সেনেকৈ উঠি মেলি নিজৰ প্ৰাণটো বচাইছে গৰু ছাগলীটো এইবোৰ হাঁহ কুকুৰাটো ক'ত আৰু মানুহ নিজে বাচিবলৈ টান হৈছে আৰু সেইবোৰ